लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै हमनो हाबाय जानो हागौ जे जोङो मोनसे प्रब्लेम जोंनि एरियायाव मोनसे प्रब्लेम जाना दङ मोनसे बे प्रब्लेमखौ जों खौसेयै ज' जायोबा माबोरै सुफुंनो हागोन एबा खौसे जायोबा जों बेखौ सुस्रांनो हाथारगोन बेखौ नोंथांमोनाबो हमनो हागोन आरो दा बेखौ मा होनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव मोनसे सल'नि गेजेरजों आं लांनो नागिरदों दा सल'आव नोंथांमोनहा अदेबानि मिथिखानो हागोन जे सल'नि गेजेरावनो बेयावनो मा होननो नागिरदों बबे आयदाखौ लानानै बाहाय सावरायनाय जादों बेखौ नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन जानो हागौ दा फैदो जोबजासिम आरो जोबनायाव आङो नोंथांमोननि थाखाय रिमार्क्सखौ होनाय जागोन आरो दा फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन जे सिमाङाव जाफुंसार होनदों सिमाङाव जाफुंसाराव दा सिमाङाव जाफुंसारा जाहैबाय सल'नि नाम आरो दा सल'नि लिरगिरियाथ' आंनो नोंथांमोना नुगासिनो दा सल'खौ फारियै फरायलांग्रोनोसै जागायनानै सार जों देरहाबाय मा नोंसोर देरहाबाय औ सार नैबेलाय नोंथांनोबो गांसे लाबोबाय जों बेलाय गासिबो सोलायजोब्बाय गोरोन्थिफोरखौ जोबोर मोजां मोनबाय आं थाखो जियाव MIL क्लास लानायाव सानसेखालि आं बुंनाय जादोंमोन बिसोरखौ जोंनि फराफारियाव सोफाना होनाय ब्रह्म बिथांमोननि लिरनाय रावखान्थि बिजाब सुजु बिजाब बायदिफोरखौ गोबां फोसाबनांगौनि गोनांथि दं बेयाव लिरनाय आयदाफोरा सैथो नाथाय बेयाव बाहायनाय बानान खान्थि सोदोब बायदिफोरा गोबां गोरोन्थि जादों जायखौ दिनैनि बर' बानान एबा हांखो आरो सोदोबजों फरायनाय फरायसाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बेनिफ्राय आरो बांसिनबाव जेंना लाबोदों बिजाबाव साफायनायनि जेंनाया मानोना खेबसे दिहुननायखौनो फिन साफायफिनबायल' थानायनि जाउनाव गोबां गोरोन्थि जालांबाय जाय गोरोन्थिफोरखौ फरायसाफ्रा नंगुबै सानफ्लाङो सानसेखालिनि बाथ्रा थाखो जियाव फरायनाय सानसुमाया आनजादाव लिरदों जाय सोदोबा मुंमानि जायगायाव फज'जायो बेखौनो मुंराय बुंनाय जाया बे फिननायखौ दाननानै लाथिख' होनाय जादोंमोन आनजादनि फिननाय बिलाइ राननाय समाव नाथाय सानसुमाया जुक्ति दिखांदोंसोदि बे फिननायखौ मानो दानखो सारा अब्ला बुंदोंमोन नोंनि लिरनाया थिगैनो दं नाथाय जोबनायाव सोदोब बुंनाय जायो जानांगौआ जाया जानायनि थाखाय दानजानाय जादों अब्ला फरायसाया बुंनायसैदि बिजाबावनो बेबादिनो दंखायो औ सार आरो बेल' नङा गोबां दंबावो सार नों बुजायनाय आरो बिजाबनिजों गोरोबिफोरा नंगौ सार गोबांथार सोदोबफोरखौ जों बुजिया आफाया बुंदों बेफोर असमिया आरो बांला सोदोब होननानै अब्ला जों माबोरै बुजिनो सार गुबुन फरायसाफोराबो सानसुमाजों लोगो लाहरफाजोबदोंमोन बे जाथायनि उनावनो बुंनाय जादोंमोन जोंनि बैफोर गोरोन्थिफोरखौ सुस्रांनांगौनि गोनांथि दं नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि जाय बिथांमोनहा बैफोर बिजाबफोरखौ लिरदोंमोन बिथांमोनहा बे बुहुमाव गैला बिनिखायनो जों माखासे सोलो बाहायनानै नों आंनो हानायमानि बे बिबानखौ लानांगोन फरायसाफोर नङाब्ला जोंनि गियाना गोरोन्थिजोंनो आबुं जालांजोबगोन बे बाथ्राखौ गोसोआव लानानै बिसोर कलेजाव मोनहैनाय लोगो लोगो गावसोरनि कलेजनि बर' बिफाननि बिबुंगिरिफोरजों सावरायलायना जेंनानि सोमोन्दै बर' थुनलाइ आफादजों फोरमायथिलायदों बिनिफ्राय आफाद आरो फरायसाफोरा जयै थांखि लानानै बिजाब दिहुनगिरिजों सावरायलायना सोदांनाय जायो आरो बे बिजाबफोरा दिनै 2020 मायथाइनि फरायसाफोरनि आखायाव गोदान आरो गोथारै फरायजादों बे गेदेरथार हाबाखौनो जाफुंनायनि थाखाय आं फरायसाफोरनिसिम जोबोद आरो अननायनि अनगायै बान्था होनो गोसो जादोंब्लाबो जेबो होनो हायासै खालिबोल' थुलुंगानायनि थाखाय बुंहरबाय फरायसाफोर नोंसोर जोहोलावजो हारिनि इयुना नोंसोरनावनो आरो बे हारियाव नोंसोरबादि गेदेमा उजिबावथों दा सल'आ बेखिनियानोमोन दा सल'नि गेजेरजों नोंथांमोना मा बुंनो नागिरदों हमनो हाखाबाय जानो हागौ आरो जुदि नोंथांमोना हमनो हायाखैमोनब्ला बेखौनो बुंनो नागिरदों जे हाई स्कुल सेक्सन एमइ सेक्सन बा हायार सेकेन्डारि सेक्सनसिम जायनाखि जोंनो ग्रामार आरो सुजु बिजाब अर्थात माखासे एसेफोरनि जायनाखि सिलेबास होना होदों दा बे सिलेबास होनायनि लिरगिरि बिथांमोनाथ' थैना थांबाय साफायनाया नाथाय दासिमबो सोलिबाय थायो बोसोरै जोंनाव स्टुडेन्ट फैयो गोदान दा बे गोदान नांगौ जानायाव गोदान बिजाब साफायदों नोंथांमोना एडिशनखौल' नायबा नुनो मोनगोन एडिशना सिगांनिफ्रायनो फैगासिनो दं रिप्रिन्ट खालामगासिनो दङ दा बेयाव नाथाय गोबां गोरोन्थि जानानै दंलांजोबो नाथाय बेखौ रावबो दासिम फोसाबाखै फारसेथिंजाय फरायसाफोरा गाव हारसिंनो फरायो बबेबा स्कुलाव टिचारा थिग गैया टिचारा थिग थानानै मोजां बुजायनायफोरनाव थिग जादों नाथाय जायफोरा गभर्नमेन्ट स्कुल बा गुबुन प्राइभेट स्कुलफोरावबो बेफोरबायदि जायफोरा टिचारफोरा मोजां बुजायनो हायाखै बिसोराव फरायसाफ्रा गावबा गावनो बिजाबखौ लानानै जुदि फरायनांगौ जायोब्ला बिसोरनि गासैबो नलेजआ गोरोन्थि नालाय गोरोन्थियैनो थांजोबनानै दंगासिनो दं दा बेखायनो बैफोर बिजाबफोरखौ जा सोदांनायनि सम जाबाय दा बे सोदांनायनि बिबानखौ जों साफ्रोमबो जयै लोगो लांनानै सोस्राङोबा बियो जाफुंगोन मानो होनबा जाय फोसाबनायनि बिबाना लिरगिरिनाव थागौमोन नाथाय लिरगिरिया जिहेतु बाव थैना थांबाय
दा बिनि थाखायनो बेखौ सल'खौ लिरनाय जादों। दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों जि नोंथांमोनहा सल'खौ जेसेबां हायो शेयार खालाम, आरो जुदि शेयार खालामाबाबो दा बेहाय नोंथांमोनहाबो गोरोन्थि सानलायगोन शेयार खालामनो थिनोबा इउटिउबारनि सायाव। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बे एखे बाथ्राखौ साननानै नोंथांनि मेलेमजोंनो साबसिन रावै सोरखौबा बुंनानै जुदि बे जेंनाखौ सुस्रांहोनो हायोबा बे जोबोद मोजां जागोन। दा बिनि थाखायनो आं खावलायनो नागिरनाया बेसो, जुदि नोंथांमोनहा बेखौ हमनो हाबायबा आरो नोंथांमोनहा बेनि सायाव भेरिफाइ खालामनानै नायनानै बिजाबना नंगौना नङा बेबायदि जामारदोंना जामाराखै बेखौ नायनानै नोंथांमोनहा जयै बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन लिरगिरि हानजाफोरजों जों ज' सावरायलायनानै बेखौ जेंनाखौ जाहाथे सुस्रांनो हायो आरो उननि फरायसाफोरनि थाखाय बेयो जाहाथे गोग्गो जालाङो, बेनि थाखाय जोङो नाजानांगोन। दा बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादों। दा आसा खालामो आंनि नायगिरि बिथांमोननाव गोबां फोरोंगिरिबो दङ आं मिथिगौ। दा बेनि थाखायनो फोरोंगिरि आरो फरायसा जयैनो आरो माखासे समाजनि मोजां खामानि सानग्रा सुबुंफोरजों जोङो बेखौ सावरायनायनि गोनांथि दंथारसै, आरो बियो गोबाव सम नेनानै थाजाला होननानै आं सानदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।